Sorry deh, sorry. Mas sorry boleh, bekon dan bersalah. Jangan nunggalai fai, tuh. Mana tangke? Gimana wa? Mancing wak nama, mekonku bola karena sampai deng. Ang isi ngomong faraga, obeli ninge. Akhir. Take biko. Hap, pilih mata fungkas. Neng jini, जोंखौ एग्रान लाना जोबोर गोदोर गोरोन्थि मावबाय। रथ' अर्खिड नोंथां अन्नानै बेखौ जेबो दाखालाम। बियो गुबुनावसो थायोमोन आरो बियो बिनि थाखायनो नोंनि सोमोन्दै जेबो मिथिया। बिदिसो नामा? नोंखौ एसे बुजायना हो। नोंथ' मिथिखागौ आं मा खालामनो हायो मा खालामनो हाया। नों दिनै खोरोम फैनायखायसो खारग'बाय, नङाब्ला नोंनि जिउखौ जों सोरगोआव दैथायहरगोन। Let's go. फाग्ला जादोंमोन नामा? मा खालामना लानाय नोङो बिसोरखौ? दिनैनिफ्राय माब्लाबाबो बिसोरनि उल्था दाथां। जागोन दे, आं बिसोरखौ सिनायाखै। थ'दो, थांसै। Hello Fungka. Mina, आंखौ माला लोगो हमनो? नों न'आव फैग्रो होनबासो आं नोंखौ लोगो हमनो हागोन। आं न'आव फैनाया सानथामानो जाबाय मिना। जोंना एग्जाम दंमोन ना, बेनिखायनो नोंनो खोन्थाहरनानै नोंखौ डिस्टार्ब खालामनो सानाखैमोन। आरो एग्जामा मैया जोब्बायना, बेनिखायनो दिनै खोन्थाहरबाय आरो। ना दिनैबो खोन्थाहरनाङामोन? एग्जाम दङमोनब्लाबो नों खोन्थाहरनो हागौमोन ना आंनो। दे बिदिब्ला गाबोन 10 बाजियाव फै गोदोनि लोगो हमनाय जायगायाव। औ दे मैना, गाबोन थांगोन। फैगोन होनना थगायनाङा हले, गाबोन फैबानो जाबाय। बाय। आब', दै गिलाससे लाबोलाय। र' लांगौ। न' दैया। देहाखौ माबादि मोनदों फंबाय? नोंखौ बेबादि नुना आंसो दुखु मोनगासिनो। जेबो जायाखैलै आब', खाफालावल'सो एसे बौदों। ओंखाम खुरहैदो थां आब', ओंखाम उखैसोबाय। जागोन दे फंबाय, आं खुरैनोसै। बेफोरो माबोरै जानाय फुंखा? दाखालै न'आव फैनायाव
फिसा एक्सिडेन्ट जादोंमोन जेबो जायाखै आखायावल'सो एसे दुखु मोनदों नों मिथिगोन ना फुंखा नों माबा मोनसे जायोबा आं सहायनो हानाय नङा थौ मिना बैथिंजाय बेरायहैनि मैना फंसे खोथा बुंनो दंमोन मानोथो बुङाखै बुंदो जोंनि मोजां मोनलायनायाथ' जोबोर गोबाव जाबाय आं नोंखौ बे बोसोरावनो जुलि खालामनो सानबायमोन नों मा सानो जुलिनि बागै आं जेबो सानथ'वाखैमोन फुंखा न'आव थांसै थौदो गोबाव जागोन न'आवबो खोन्थाबोआखै आङो आया जुलिनि खोथा खोनानानै मैनायालाय मानो न'आव थायालाय ओइ फुंखा मा सानखो अ जेबो सानाखै थौदो मैना थांसै थौ आं दिनै आफाजों जुलिनि खोथा रायज्लायथारगोन नों थगायाखैथ' मैना नों आंखौ फोथायाबालाय था आं दिनै आफाजों जुलिनि खोथा रायज्लायखागोनानो हायोबा नों आंखौ बावगारदो आफाया जों सानैखौ जुलि होनो राजि जायाखै नों बेफोरखौ मा बुंदों मैना आं नोंखौ माबोरै बावगारनो दा मा खालामनो सानखो फुंखा मैना नों राजिब्ला थौदो दिनैनि सानैबो दोनखारनोसै मा बिदि हाखु दाखु जानाङा फुंखा हायोबा साननैसो नेबाव मैना नों जुदि आंखौ मोजां मोनमारो नोंसिनि दालां सेराव फै आं नोंखौ नेनानै थागोन रावखौबो लोगोआव लाबोफानाङा मैना जों हारसिङै फै हेलौ फुंखा हेलौ मा जाखो लोगो जेबो जायाखै लोगो बहा थांनाय मैना आं लोगो लानाव फैदोंमोन अ दे होमबा फैदो मैना थाबैनो थांसै र' फुंखा नों मोजाङै सानग्रो जि साननांगौ आं सानखाजोब्बाय मैना नों आंजोंल' थौदो गोरोम फैदो फै जिरायफै जागोन दे आब' दै लोंगौमोन र' लायनि न' दैया फुंखानि मायबाफोर खौरां मोनदों नामा खोरोम ओहो आब' आंनि कलखौथ' रिसिभ खालामो नाथाय सानसेबो मोजांखौनो रायज्लाया आं जोबोद गिनायसो मोनबाय खोरोम नों कल खालामोब्ला आंनाव कल खालामहरदो जागोन दे आब'
फुंखाया जोंनि गामिनि मैना मुंनि सासे सिख्लाजों मोजां मोनज्लायोमोन। जिदिनखालिनिफ्राय फुंखाया न'आव गैया बे दिनखालिनिफ्रायनो मैनायाबो न'आव गैया। दा मैना बिदामोना फुंखाया मैनाखौ लाना खारदों होनना नागिरगासिनो। ओइ फुंखा ओंखारबा माबोरै आंनि बिलाइखौ लाबोना बहा दोनखुमादों नों ओंखारबा माबोरै फुंखाया न'आव गैया सप्तानैयानो जाबाय मा गैया बेलाय जिरायनानै रायज्लायनो हायामोन नामा? सोरबा नांगौनि मा गोनांथि दंमोन? नोंनि फंबाया आंनि बिनानावखौ लाना खारना जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय। नोंनि फंबायखौ जों जेराव मोनो बेयावनो खालास थौ बेयावनो नेनोसै। दालाय फुंखाखौलाय अबेयाव नागिरना मोननोब्रा? नों नायबायल' था आं बेखौ मा खालामगोन। हेलौ मैना, आफाया जोबोद गोब्राबै लोमजाना दं। आफानि जिउ जोबनाय सिगां आफाया नोंजों खेबसे रायज्लायलांनो बुंगासिनोमोन। नों थाबैनो फै बिनानाव। जागोन दे आदा। आसोल हनै फैबाय। मैना बिसोर जोंखौ थगायनानैसो लिंहरदों। नों बेखौ मिथिनानैबो मानो जेबो बुङाखै? आं नोंसोरखौ नागिरना मोनैयावसो बे सालखौ बाहायनाय जादों। आं नोंनि बिनानावखौ लाना खारदों सानदोंब्ला सों नोंनि बिनानावनाव। नोंनि बिनानावाबो आंखौ मोजां मोनखायो। मैना बे बाथ्राया नंगौना नङा? आं बेखौ मोजां मोना आदा। बिसोर आंखौ जर जबस्ति लाना आंदो। नों बेफोरखौ मा बुंदों मैना? नों आंनो जुलिनि रादाय होनायखौ बावबाय नामा? अब्ला नों जा बिनानावखौ बिदेसि खावना लांदों खोरोम फंबायालाय माला फैनाय? दानिसो फैदों आब'। आब'आ टिनामोननाव थांनानै आंनि आरो टिनानि जुलिनि खोथा रायज्लायहैदोंमोन। आरो फारसेथिं मैनाया आंनो जुलिनि रादाय होनायखौ आं माबोरै सेफायनांगौ? मा फाग्ला जादोंमोन नामा बिदि खामानि मावलाबायनो? जि सानखालि जों मैनाजों आंजों दोनखारदोंमोन बै सानखालि मैनाया बिफाजों जोंनि जुलिनि खोथा रायज्लायदोंमोन आरो बिफाया जोंनि जुलिनि थाखाय राजि जायाखैमोन। बेनिखायनो आङो बेखौ दोनखारदोंमोन। मा फाग्ला बेफोर गासिबो नंखायसो। बै सानखालि मैनाया आरो बेनि साननैसो सिगाङावथ' आं मैनाखौ बाजाराव सोरबा सेंग्राजोंसो बेरायनाय नुदोंमोन। अब्ला मैनाया आंजों दोनखारनायनि आरो जुलिनि रादाय होनायनि जाहोना मामोन? बेफोर गासिबो नंखाय। नों मिथिगौ ना नंखाय रादाय होदोंमोन बियो नोंनो। आरो बियो नोंनि सिगाङावसो सासे सेंग्राखौ बिदिनो खालामखांबावबायमोन। बेफोर बाथ्राखौ लानानै दुखु खालामबाय थानाङा फंबाय।